दिनै जोङो रायमना आरो बेयाव मोनथाम बिल्डिंआव जे हमस्टे इन'ग्रेसन खालामबाय बे आंनि थाखाय आइ एम भेरि प्रिभिलेज टु बी ए पार्ट अफ दिस कारण बेफोरबायसा बिजनेस एन्टारप्राइजेस बा गोदान एन्टारप्रेनारशिप इनोभेटिभ एन्टारप्रेनारशिपखौ गासैबो जोङो प्रमोट खालामो आरो बिनि थ्रुयै नोंथांमोननि थ्रुयै आङो मोनसे मेसेज हरनो नागिरदों गासै इयुथनोबो आरो बिजनेस एन्थुजियास्टनो जे गासैबो बेफोरबायसा इनोभेटिभ एन्टारप्रेनारशिप जे आखायाव लानानै जोंनि बे ओनसोलनि इक'नमिक एक्टिभिटिखौ जे बारायनो हाबा जोंनि कारने बुजा जोङो बेनिफिट मोनगोन बिकज दा रायमना नेशनेल पार्कआबो रायमनायाबो नेशनेल पार्क हिसाबै डिक्लेयार जितिया जाबाय बे जोंनि कारनेबो जों गासैनि ओनसोलनि मानसिनि कारने बिराद मोनसे गेदेर खोथा आरो दा जिहेतु टुरिस्टखौ जों एक्सपेक्ट खालामदों माने अलरेडि a lot of tourists are thronging the place आरो दा बिनि थाखाय homestay initiative is a very noteworthy process. टुरिस्टफोरनि थाखाय बेनि अनगायैबो आरो मा खामानि मावब्ला मोजांसिन जागोन नोंथाङा होननानै सानो बेयाव जोंनो एसे अलरेडिथ' जोंनि ओनसोला साब सिखोनानोखा बेसे आरो फेसिलिटि जोंनो नांबावगौ कानेक्टिभिटिनि फेसिलिटिखौ एसे नांबावगौ पाब्लिक ट्रान्सपर्टनि फेसिलिटिखौ एसे नांबावगौ दा बेखौ आं सानो आरो दा सानदों हमस्टे लुनायावहाय मा फेसिलिटि दं होननानै सानो बे हमस्टेआवथ' गासैबो फेसिलिटिया दंखायोनो एटलिस्ट एडिकुवेट फेसिलिटिस खिनिया दंखायोनो बे जि फार्स्ट जों इन'ग्रेसन खालामदोंमोन फिलिना बरगयारिनि न' बिथांनि न'आवथ' एटाच्ड वाशरुम लेट्रिन बाथरुम दंखायोआनो बेयावबो सेपारेट रुम्स दं दा आं भाबियो जे बे स्टेन्डार्ड वाइजथ' बे गासैबो मोजाङानो आच्छा रायमना नेशनेल पार्कखौ जौगाहोनायाव ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेरजों आरो गभर्नमेन्टनि गेजेरजों माबायदि खामानि मावब्ला बेयो बांसिन डेभेलप जागोन होननानै नोंथाङा सानो बेयाव जोङो टुरिस्टनि कारनेबो आरो स्टेनि आरो मडार्न फेसिलिटिस इनक्लुडिं स्टे कानेक्टिभिटि आरो बेयाव एटलिस्ट बे खाथिनि ओनसोलाव अलप इन्टारनेट कानेक्टिभिटि बेफोरखौ अलप एसे नांगौ बे एसे आं लेगिं होनना सानो अके जोबोद गोजोनथाव खौरां दिनै जोङो रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव मोननै आरोबाव हमस्टेखौ जोङो बेखेवनो मोननानै जोबोद रंजानाय मोनदों जोङो नुदों थांनाय बोसोराव जोंनि आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायमना हाग्रामाखौ नेशनेल पार्क डिक्लेयार होखांनायनि उनाव गोबां दावबायारि बिथांमोना बेवहाय फैदों लोगोसे गोबां PhD स्कलार्स बिथांमोनाबो फैदों टुरिस्ट फैदों दा बेवहाय जोंनो थानायनि थाखाय जोबोद जायगानि गोनांथि दङमोन आरो बे लेखायैनो दिनै जोंनि बे ओनसोलनि माखासे ओरैनो बेकार थानाय लाइमोनफ्रा बेबायदि माखासे इनिशिएटिभखौ लानानै बेबायदि हमस्टे बेखौहाय खुलिबाय आरो बेवहाय रिजर्टआबो बेबायदिनो खुलि जाबाय आरो गोबां बेबायदि माखासे आखायाव लाबावदों फैगोन समाव जोङो मिजिंथिदों बेवहाय बेबायदि टुरिस्टफोरनि थाखाय जे माखासे सुबिदाफोरखौ नांगौ बे सुबिदाफोरखौ होनो थाखाय जोङो हागोन आरो बेनो जोंनि थाखाय गोजोनथाव खौराङा जे बे हमस्टे बा जिपसि साफारि बा बेबायदि माखासे दावबायारिफोरनो माखासे फेसिलिटिफोरखौ होनायनि गेजेरजोंनो जोङो इक'नमिकेलि जोङो साउन्ड जानो हागोन आरो जोंनि बे ओनसोलनि गोबां लाइमोनफोरा जोङो एंगेज जानानै थानो हागोन आरो आङो खावलायगोन जोंनि गोबां बे लाइमोनफोरखौबो जाहाथे जोङो माखासे इनोभेटिभ बा बेबायदि क्रिएटिभ माइन्डसेटखौ लानानै बेफोरबायदि दावबायारिफोरनि थाखाय माखासे सुबिदाफोरखौ जोङो खालामना होनो हायो आरो बेजोंनो जोङो जोंनि इक'नमिकखौ जोङो गोजौ फारसे जोङो लांनो हागोन आरो जोङो जोंनि आथिङाव गसंथानो हागोन आंहा बे मोनसे फोथायनाय दङ